BH कलेजनि बिसायख'थिनि फिथाइखौ दिनै फोसावबाय। बिसायख'थिया मैया सुक्रुबारखालि जानानै थाङो। बिसायख'थिनि गेलेगिरिफोरा बिसायख'थिनि फिथाइखौ दिनै फोसावनायाव रंजाखांदों। देग्लायनि बिसायख'थियाव बर' फरायसानिफ्राय 4 देरहासार जानो हादों। GSआव जाकिर हुसेन, एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि महरै सनिमा बसुमतारिया देरहासार जानो हादों। आंनि मुङा सनिमा बसुमतारि, आं BSc फार्स्ट सेमिस्टाराव फरायो, मेथ्स अनार्स लायो। आं दिनै AGSआव देरहासारनो हादों। आं बेखौनो बहुद साबायखर थायो। आं हस्टेलाव थायो, आं हस्टेलनि स्टुडेन्ट। बर'फोरनि गेजेराव आङो दिनै देरहासारनो हादों। आं बयखौबो साबायखर बावोदि आं दिनै हस्टेलनिफ्रायबो पस्ट मोनदों, माखासे गुबुन हारिनिफ्रायबो पस्ट मोनदों आरो आंनि BSc बयनिबो आदा आब' आरो आंनि लोगो नोंथांमोननिसिमबो पस्ट मोनदों। आं बिनि थाखाय बयनिखौबो साबायखर बावसिनाय थायो। आङो आसा खालामो आरो नाजायो आं गासै बर' हारिफोरखौ आंजों लोगोसे खौसेथियै गोजौआव लांफागोन होननानै आं जेसेबां हायो एसेबांनो नाजा लांगोन आरो जोंनि दामनाय देनायखौ आं माब्लाबा बावगारा, बेखौ अरायसम लांफागोन। बेनो आं उननि समाव बेबायदिनो माने बयनिबो हेल्प लानानै बयखौबो खौसेथि लाखिनानै जों माने ज'यै हानजा जेरावबो आगान होलांगोन आरो बयखौबो खौसेथि लांफागोन। बहुद गोजोननाय मोनदोंदि आं बेखौ नुनो मोनदोंदि बर' हारिया बयबो खौसेथि दङ, बेखौ आं मिथिना मोनो आरो उननिफोर समावबो नाजागोन आं। उननि समावबो नाजागोन। बिराद गोजोननाय मोनदों। दिनै जोंनि हारिनिफ्राय जों दिनै प्रेसिडेन्ट ओमफ्राय AGS भाइस प्रेसिडेन्ट माइनर गेम्स दिनै देरहानो हाबाय। जों BH कलेज जेनेरेल स्टुडेन्टआव दिनै जोंनि फंबाय बिनानाव मोना दिनै जोंनि बर' हारिखौ रिप्रेजेन्ट खालामबाय दङ। आसा खालामो फंबाय मोना बिदियैनो जोंनि हारिखौ लोगोसे लाफानानै कलेजनि मोजां खामानि मावलांगोन होननानै आं आसा खालामो। ओमफ्राय जों हाजासे जोङो जोंनिफ्राय नाजादों, ओमफ्राय जोंनि फंबाय बिनानावफोरा लैहोर फैनानै दिनै खौसेथिखौ देखायदों। मालाय हारिफोरा बुजिदों दिनै जोंनि BH कलेजनि बर'फोराबो खौसेथि दं, ओमफ्राय बिदिनो खौसेथि लाखिगोन होननानै दिनै मोनसे एगजाम्पोल सेट खालामदों। ओमफ्राय जोबोद खुसि मोनदों, गोजोननाय मोनदों, गोसोखौ बहुद रंजानाय मोनदों। जोबोर साबायखर गासैनिसिमबो जाय हर सान एखे खालामनानै दिनै बे रिजाल्टखौ जों मोननो हादों। गोसोनिफ्राय बहुद गोजोननाय मोनदों। गेलेनाया जोंनिया टटेल 4, ओमफ्राय प्रेसिडेन्ट, भाइस प्रेसिडेन्ट, AGS ओमफ्राय माइनर गेम गासिबो देरहानो हादों। बेनिफ्राय बहुद गोजोननाय मोनदों। बिसायख'थिया 10 नभेम्बर खालि जादों, ओमफ्राय दिनै जों रिजाल्टखौ मोनदों 11 नभेम्बर। दिनै फोसावदों, ओमफ्राय दिनै देरहाजोबदों, गोजोननाय मोनदों। खावलायहरनाया जों बेहाय जोंनि बर' हारिखौ जों जेसे हायो जों खौसेथि लाखिनो नाजादों, ओमफ्राय जोंनिफ्राय जेसे हायो जों नाजादों। ओमफ्राय जोंनि फंबाय बिनानावफोराबो बहुद नाजागासिनो। जों आरो दिनै जोंनि हारिखौ, जोंनि दामग्रा देग्रा गासैखौबो जों लोगोसेनो लांफागोन होननानै गासैबो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ दिनै जोंनि गोसो गोरबोनिफ्राय खोन्थाहरदों। ओमफ्राय बिदिनो जों खौसेथिनो बिदिनो जों थाबायलांबाय थागोन होननानै जों बुंहरनाय जादों।